सेलारिया 18,000 जायफ्रा मावनो गोसो स' नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालाम जायफोर माने बावफ्राव फैनानै माने सोरबाफोर दाम खम समावनो मावो नालाय दा बेयावबो इसिबां माने गाज्रि नङा ओमफ्राय आरो खस्थ'बो गैया नालाय खामानिया बिनिखायनो आं नोंथांमोनखौ माने सोरबाफोर जुदि बाहेराव फैनानै जेनेबा 14,000 12,000आव जुदि मावनानै दङब्ला स' नोंथांमोना बेयाव फैनो हागोन। हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव बरायनाय थाबाय स' जों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना माने नैबे बिथाङा जोंना फंबाया कम्पानियाव थायो नालाय दा बिथांनि बायदिसिना माल बुस्थुफोर दं नालाय बैहाय बेखौ लाना फैनो नागिरदों आरोना दा जों थांगासिनो मथा मथि माबासो लागोन ना 15-20 मिनिटसो लागोन स' नोंथांमोननि सायाव आङो मोनसे जेनेबा जेसेबां हायो आं एसेबां माबाखौ देखायलांनो नाजागोन आरोना थ' बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना फाइनालि गाइस दा नै मना बिथांजों जों थांनो नागिरदों आरोना कम्पानियावहाय आइजि कम्पानियाव बिथाङा आइजि कम्पानियाव थायो दा मा बुंनो सानो बुंदो हा जेबो बुंनो सानालाय जेबो बुंनो साना थ' लाजबावबायलै मावसथे आफा नै फंबायनि कम्पानियाव थाङोसैलाय आपेल जाखावलाबायनोसैलाय माने कम्पानियाव खामानि मावग्रा नालाय ओरै थांथिंबाय थायो आरोना जोङो बेरायलाबाय थायो थ' नोंथांमोनाबो जुदि फैयोब्ला माने जोंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना जों दा माने अनेकथा कम्पानियाव जों गिदिङो नालाय लोगोफोर जेनेबा जायफोर माने नैबेहाय गोजानाव फैनानै सोरबाफोर आन्दायनानै थायोब्ला माने आन्दायनानै थानाङा आरोना नैबे आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय हिन्जावानो जा सिख्लायानो जा बुरियानो जा बोरायानो जा स' नोंथांमोना जुदि आन्दायनानै बहाबाफोर दङब्ला नैबे जोंखौहाय कन्टेक्ट खालाम जों डाइरेक्ट पिकआप खालामगोन नोंथांमोनखौहाय जेबो टेनसन गैया माने जोंबो सोना होगोन कम्पानियाव बेनिफ्राय जोंनिफ्राय नोंसिनिफ्राय जों थाइसे फैसा लाया आरोना बेनो ओमफ्राय जों खुला खुलि खोथा बुंखायो आरोना माने जों बहाय बयबो गावनि हारिखौ जों अनसायो आरो जों गावनि हारिखौ नागिरबाय थाखायो नालाय बेनिखायनो सोरबाफोर जुदि बायचान्सआव जुदि आन्दायोब्ला फैनानै जुदि कम्पानि मोना जेनेबा हावरिया थायोब्ला स' नोंथांमोना नैबेयाव आंखौहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होगासिनो दङ ओमफ्राय जोंना नै लोगोफोर दंखायो नैबे आफा दंखायो जों चिरां बे सासेया चिरांनि ओमफ्राय जोङो बाक्सानि आरोना स' नोंथांमोना माबाफोर जुदि मोनसे फिसा प्रब्लेम जायोब्ला स' नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना थेंक इउ बायदि जायगायाव लाबोखाबायलै जोंना फंबाया लामाया नायजाबावा फाग्लासो आइजि कम्पानिनो माबानि सिगांलाय मोजांमोन माबायाव दा आरो गोदान खुलिफैबायना नैबे जायगायावहाय जायगाखौबो नामखौ मिथिबावा आरोना आङो ओमफ्राय दा सोरबाफोर फैयोब्ला माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना 18,000 दरमाहाखा 18,000 दरमाहा ओमफ्राय 12 घन्टा मावनांगौ आरोना स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैनो गोसोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन दोनफैनो हागोन माने गामि आरोना गामि नै हाग्रा गोजा माने जायगाखौ सोरबा थानो सुखुयो सोरबा थानो सुखुया आरोना बेयावनो माइबो गायो नै दा दैज्लां बोथोर जासिगोन ना ओंखायनो जायखिजाया ओंखाम संग्राया हनै बेयावनो ओमफ्राय कम्पानिया हौनो कम्पानिया ओमफ्राय दा नै जोङो रुमाव फैबाय आरोना जों ओरैनो माने बेरायनो फैदों आरोना सार्भे खालामनो फैदों जेनेबा माबायदि कम्पानिफ्रा दा थानाय जानायफ्रा माबोरै नैबेनि थाखाय जोङो फैनाय जाबाय आरो ओमफ्राय सोरबाफोर जुदि मावनो गोसोब्ला 18,000 दरमाहा ओमफ्राय 12 घन्टा आरो दा नोंथांमोना फैनो हागोन आरो जोंलाय आरो जबरदस्तिबो खालामा जायफोर फैनो गोसो माने फैनो हागोन आरो स' नायदो नै रुमा नै दा रुमा बेनो आरोना दा बिथाङा खुलिबाय रुमखौहाय नायदो रुमा माबायदि वा गोजौ आरोना ओमफ्राय ओरैहाय नै हाबदो फांखा सांखा दंजोबखायो आरोना जेबो टेनसन गैया जा ओमफ्राय संनाङाबो आरोना ओमफ्राय ओरै नैबे खिग्रा नामा थोद खिग्रा गैया खिग्रा गैया बेहाय बा फुरा बिन्दास उन्दुबाय दे गुदुं लोगोफोर दा जोङो बिसिनि रुमाव दंफैयो आरोना रुमा ओइनो ओमफ्राय
रुमाबो खाथि ओमफ्राय इनो आरोना गामि बायदि नालाय ओमफ्राय थान्दा जायगाफ्रा बेनिफ्राय जाय आं दहायनिफ्रायनो बुंखादों जायफ्रा माने मावनो थारमाने गोसो गुदुं दं जेनेबा 12 घन्टा मावनांगोन बेवहाय P2 जेबो बानाङा माने आपेलखौ जाबनांगौ फाइलफ्राव जाबनांगौ ओमफ्राय गारियाव सोनांगौ आरोना बेनिफ्राय 12 घन्टा मावनांगौ ओमफ्राय 9टानिफ्राय 9टासिम मावनांगौ आरोना माबा लायो 12 घन्टा ओमफ्राय आं होनखाबाय सेलारिया 18,000 जायफ्रा मावनो गोसो स' नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालाम जायफोर माने बावफ्राव फैनानै माने सोरबाफोर दाम खम समावनो मावो नालाय दा बेयावबो इसिबां माने गाज्रि नङा ओमफ्राय आरो खस्थ'बो गैया नालाय खामानिया बेनिखायनो आं नोंथांमोनखौ माने सोरबाफोर जुदि बाहेरायाव फैनानै जेनेबा 14,000 12,000आव जुदि मावनानै दङब्ला स' नोंथांमोना बेयाव फैनो हागोन जेबो नङा ओमफ्राय आरो जानाय थानायफ्रा नोंसोर संनानै जानाङा संग्रा दंखायो ओमफ्राय रुमा नैबेनो ओमफ्राय बिदिनो आरोना बैयावबो दङ मोनसे रुमा ओमफ्राय ओरैहाय गामि आरोना नै नायदो गामियानो ओमफ्राय बेवहाय जेबो प्रब्लेम गैया स' नोंथांमोना फैनानैहाय आरामसे बिन्दासाव IG कम्पानि होनो आरोना नोंथांमोना मिथिखागोन IG होनबानो IGआ माने सिगां माबायावबो दंमोन बे ओरैहाय थानेयावबो दंमोन थानेनिया बन्द' जाथ'बाय आरोना ओमफ्राय दा बहुद गिदिर कम्पानि दं आरोना खिन्थु एसे सिं जायो आरो बेल' ओमफ्राय थानो इन्ट्रेस्ट नांना नाङा बे नोंसिनि खोथा नोंसिनि सायाव खिन्थु इन्ट्रेस्ट नांगोन लोगोफोरजों ज' मावोब्लानो खामानिखौ ओमफ्राय कम्पानिया हौरै आरो हौनै ओरैहाय माने जेबो दावराव दावसि गैया आरोना स' नोंथांमोना फैनानै आरामसे खामानिखौ मावफैनो हागोन आरोना जायफ्रा जुदि खामानि मोजां मोनाखै खस्थ'आव मावनो बादों जेनेबा बेदर बानाङा जेबो बानाङा आरोना बेवहाय बानायनि जेबो माबायानो गैया आरामसे गसंनानै खामानि गारि थाबा मावबाय ओमफ्राय गारि गैयाबा आरामसे मबाइल थुनानै थाबाय था आरोना स' बेखौनो आं बुंबाय आरोना स' नोंथांमोना जुदि जायफ्रा गोसो गुदुं फैनो इन्ट्रेस्ट खामानि मावनो 18,000 दरमाहा स' नोंथांमोना फैनो हागोन आं आरामसे बेवहाय नोंथांमोनखौ आरामसे लाबोनानै दोनफैनो हागोन आरोना खिन्थु आंनिफ्राय जेबो चार्ज लाया नोंसिनिफ्राय आं जेबो लाया जिखुनु नोंसोर कम्पानियाव हाबनांगौ मावनांगौ आरोना आरामनो खामायनानै फैसा थाखाखौ लानानै थांनांगौ स' बिदिब्ला नोंथांमोनाखौ आं बारा बुंला स' नोंथांमोना जुदि गोसो गुदुंबा फैदो आरो आंखौ कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय आं नोंसोरखौ दोनफैगोन आरो बेसिबांल' ओमफ्राय खिन्थु आंनिफ्राय जेबो चार्ज गैया आं बिदि नङा आं कन्ट्रेक्टरबो नङा जेबो नङा आरोना आंबो सासे लेबारसो थ' बिनि थाखायनो स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टिंबा कल बाय